बा आसोल हरै हनै नाहरलाय जिथिं माथो जराथार औलै बाला जोंहालाय माथो सासेयानो गैजा रोङाब्रा जोंलाय माला मोनबावगोनब्रा आसोल सानबैसे बिदि दांग्ला जानानै थाबावगोनब्रा सासेबो गार्लफ्रेन्डखौ नागिरना मोनाबालाय मा घन्टा जाबावगोनलै आसोल एसे एदावहर बिसोरनि खोमालै एदावहरलाय देब्रा सना खनसे खुदुमसै लासिं लाजियाबो मानसि गोनांफोराव खुदुमनाय नङालाय माथो जानोब्रा देलै खनसे खुदुमनो गोसोथोलायनायनि मजा बेयावसोब्रा लागाव खुदुमलायनायसो खोथा बुंबावबालाय माथो आसोल ओइ नाहरलाय बै मानसि सानैया माबा जोंखौ नाहरबाय थादोंहाय ए बैसोर सानैया र' रायलायहरनां ओइ आबौमोन माखौ नायदोंब्रा ए रखरा जोंखौसो बिबौ लेंबावबायलै लासिं ओइ गथ'फोर माबे एंगेलाव नायनानै बिबौ नुखो जोंखौ हा दाउदै मैया दाख्लै गथ'फोरानोसो दाउदैनिफ्राय गनानै बिज्लाबानो रानाखै बेफोरसो गोसोथोलायनो रोंदों साला जोंफोरबायदि जानांगौलै आबौमोन उन्दै बैसोआवनो गार्लफ्रेन्डफोरजों मजा एखेबारे सलिड मजा इन्ट्रेस्ट लानाय गैला जोंखौसो फोरोंबावबाय माथो आसोल मा खालामनांगौ बेफोर गथ'फोरखौ फरायनाय दानायफ्राथ' गैखाला मावनो दांनोथ' उदाय रोंखाला लाब गैयालै दखिनानै थुदो थांसै दानि जेनेरेसनफोरा बिदिनो खासै आरो बैखौ नायलाय बैखौ अ साइज गैया बाइस गैया बडि बानायदों सिख्ला पटायदों केटिएम लादों सिख्ला पटायदों मैया दाख्लैनि गथ'फोरानोसो थौदोलै थांसै आसोल हा बै फिसालायालाय बहा थांखोब्रा ओइ बिमा हा बबावथो थांखो ओरै फैलाय फिसाला सासेल'खौनो मोजां खालामनो हायासै स्कुल फरायनायफोरखौथ' गोसोखौनो होखाला ज'थ' बे बिमानि थाखायनो जादों ओइ बिमा हा बे फाग्लायालाय बहा थैना थाहैखो बे फाग्ला बोरायालाय माखौ रोंदावलाबाय थाखोब्रा मालै आफा आइखौलाय मानो नांगौलै ए गावस्रा बोराय रमान्टिक खालामनो नागिरदोंना गथ' नोंखौ दानो खोमानि गाहायाव स्राद होलायनायसो लायबालाय रखरा जावजाबायसो माथो बिफा बोरायजों ओइ आफा इदि नङालै आं ओरैनोसो होनदोंब्रा आफा फिफाजोंलाय आरो एसे एदावलाय आरो माबालै आफा आं मोनसे खोथासो बुंगौमोन मा खोथा नोंस्रालाय थाखा फैसानि अनगा माथो खोथा दंबावो नोंस्रा लागाव रखरा बे बोरायालाय मा डाइरेक्ट जावखोब्रा आंखौलाय माबालै आफा आं आइखौ एसे बुरिद्रायनाय नुबाय माबा दाख्लैबो न' साफा खालामनाय माबा सिला सिबनायखौ माबा सिं हमलायलायनासो होद आं बिराद खस्थ' नुथारबायलै आफा बेखायनो एसे माबा माबि बेबस्था लाबा एसे मोजां जासिगोन नामा अ खोथाया बिदिसो औलै आफा नोंबो बिहामजोनि ओंखाम जानो लुगैखाबाय दा ना आफा ना मा रोंदों नोङो हा मा रोङो ना हालेवनोनो रोङो ना थाखा फैसाखौनो खामायनो रोङो ना बहाबा दिल्ली मुम्बाइआव थांनानै मावनानै जाहोसिगोन ना मा जाखो दै आफा हाबानि उनाव माबा मोनसे खालामगोन ना आङो नांगौबाबो ना गोरान बेफारिफोर सेन्देल बेफारिफोर जागोन ना आङो मा टेनसन खामायगोनब्रा आफा आंबो नों हाबाखौल' होग्रोलाय आंनो गोख्रै दानो बेनिफ्राय ओंखारलांबा ओंखारलां नङाबा नोंखौ जिन्दगियावबो फिफा लिंनोबो नोंखौ चान्स होनाय नङा आं मिथिबायना हाबायाथ' गोजाननि खोथा लेवरासो थाखा फैसाबो नांगौबाबो होआ हिनजाव बिबाबो होआ मा घन्टा जाबावगोन है जालालै थांसै आं हिनजाव नांगौ साला बेनो